सारा देश गनांगै जे जोंनि देशनि जे सरकार लकडाउन जराव विभिन्न धरনের যে কর্মসূচি মানে बिनि प्रतिबाद दिनै आरो प्रतिबाद प्रदर्शनी जे सबक खायजाखा এই लकडाउन जराव ताबो जोंनि जे देशनि जे सरकार जे समस्त सामगतां यागनान दं माने সেই समस्त सामगतां दिनै नायमालिया विशेष खालायै जोंनि कृषि खायनाय रक हकबार खायनाय रक न जेबाबे साइज खायनाय दरकार दं माने कृषि खायनाय रकनि सार থেকে শুরু खालायै मैखोथों बोसलै बिनि जे नांगौमानि जे मानेखनि जेबाबे गभर्नमेन्ट बहन खायनाय दं माने आम बहन खायजगिया गभर्नमेन्ट न जों दाबि थिसानाय এই प्रटेस्ट रेलिनि बिसिंथि जों दाबि थिसानाय जोंनि हकबार खायनाय रकनो এই 1 বছর জরাতै मांगाना बिथिबलाय रनानै सार रनानै तारपरे बिनि मासनि थाइसे रनानै अब सरकार माने गभर्नमेन्ट यागो माना हानाय बंग फ्रि बाबे रनानै बाबे तारपरे जोंनि कृषि खायनाय रक विशेष खायै এই लकडाउन जराव मासिया मा लंयां दंखा बंगनो जों सरकारनि थाखाय डिमान्ड खालायनाय बंगनो अन्तत पक्षे যারা गरीब कृषक माने एकदम तांयावै मासिया हाय कृषक रक न माने सामुहुं खायजानाय रक न माने परिबार पिसु माथा पिसु 7 केजि के माइरं होनानै 6 मास खालाय बंनो फ्रि माइरं होनानै माथा पिसु तारपरे निनि 7,500 काय प्रतिदि परिबार रांसु बासु खायनायनि आमसिनि डिमान्ड तारपरे जों आरो नायनायखि लकडाउन जराव जोंनि देशनि जे समस्त कर्पोरेटनि मालिकनि जे विभिन्न धरনের ঋণ ना खबक निनि गौतम आदानी मुकेश आम्बानी सं रामदेव सं जे बाबे बंनि ऋण कोटी कोटी टाका मुकुब खायजाका किन्तु अथच गरीब कृषक रकनि ऋण खक्साफोर मुकुब खायजाया अथच केन्द्र सरकार अलरेडी घोषणा करिखा 68,000 कोटी टाका बंनि ऋण मुकुब खायजाखा निनि साधारण तांगायजानाय गरीब रकनि একটা अपन विभिन्न कृषि लोन नाखा विभिन्न बंधन लोन नाखा आशाओ नाखा विभिन्न माइक्रो फाइनेंस जे समस्त ऋण नाखा अ ऋण मुकुब खायजाया जों এই प्रटेस्ट रेलिनि बिसिंथि जों डिमान्ड खायो এই समस्त बंधन आशा विभिन्न आरजीबे माइक्रो फाइनेंस जे रांनाय दं माने बन अबिलम्बे मुकुब खायनाय नंथो तारपरे ताइबो जोंनि डिमान्ड दङ निनि এই যে लकडाउन जराव जोंनि जे इनकाम रिमाया इनकाम टैक्स रिमाया जे समस्त परिबार न परिबार 7,500 काय बन रना नंथो तारपरे এই लकडाउन जराव जोंनि देश एबा राज्य जे समस्त मासे मालयां दङ निनि काम काजख्रै सामुंख्रै रेगानि सामुंख्रै बंनो सामुंनि व्यवस्था मारनाय अबरो दिनै এই प्रटेस्ट रेलिनि बिसिं डिमान्ड दंनाय तारपरे जे समस्त निनि এই বাইরেও थाङै दंखा श्रमिक रक रुटि रोजगारनि बागै सामुंख्रै बनो दारा तारिखै जोंनि राज्य किफ्रि तंनांथो माने गारि भारा फ्रि खाय किफ्रि तंनांथो तारपरे जों आरो डिमान्ड दिसाका रेगानि सामुं बছর 200 दिन सामुं व्यवस्था 340 टाका मजुरि नंथो तारपरे जों आरो डिमान्ड दिसाका कृषि काजनि विभिन्न सामुंक माने सार बिजाबन मांगना रना नंथो 1 বছর जरातै तारपरे निनि এই लकडाउन जराव जे समस्त गरीब बरग रक मासिया मानयां दंखा सरकार बन चारनन व्यवस्था तो 6 मास जरातै अबनो ग्यारेन्टी सरकार व्यवस्था खायतो এই समस्त डिमान्ड तैन तिनि जों এই যে प्रतिबाद सभा बा प्रतिबाद प्रदर्शनी सभा जों खायजाखा जों এই प्रतिबाद प्रदर्शनी सभानि बिसिंथि जों आवाज दिसाननायो जे सेन्ट्रेल गभर्नमेन्ट एबा এই स्टेट गभर्नमेन्ट এই लकडाउन जराव এই समस्त दाबि रंनो तारातारिखा अति सत्तर पूरण खायनो नंथो अबनो सिनि डिमान्ड आसि जरातै साइना हाय हाय दाबिसे सभानि काखतै जोंना हामबाय जानोबो आनि जे कक्से खायनि सावनो मथाय जाका जबेवनो हाम नेन बबं टाइमाव थानबो खायथाम आनि मुंगाय निसिदा ब्रमा जि मथानि बुंगाय जीएमपी एबा त्रिपुरा राज्य प्रजाति गणमुक्ति परिषद